बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानानै साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङावनो अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन आं दिनैनि बे बिसयखौ लानानै फैयाखैमोन। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं नोंथांमोनजों मोनसे टेस्टिमनि शेयार खालामनो होननानै सानदों। गोबाव सम जाबायमोन इसोरनि टेस्टिमनिखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो हायाखैमोन, मानोना बिथांमोना खायसे टेस्टिमनिखौहाय पाब्लिकलि शेयार खालामनायखौ मोजां जानाय नङा होननानै सानदों, मानोना बिथांमोननि जिबनाव एसे उसुबिदा नुजाथिनो हागौ होननानै सानदों। अब्लाबो बिथांमोननि जानानै आं बिथांमोननि सोखा जानाय, बिथांमोननि जे समयसानिफ्राय समाधान जाबाय, बिथांमोननि थाखाय इसोरखौनो हामबाय आरो हामबायदों। इसोरा बिथांमोनजों लोगोसे थाथों आरो इयुनावबो थाबाय थागोन बेखौ आं मिजिंथिदों। अब्ला जों फैदो दिनैनि टेस्टिमनिखौ शेयार खालामनो थांनाय सिगां आङो बे बिनानावजों जानाय कल रेकर्डखौ नोंथांमोननो खोनासंहोग्रोनो सानबाय। आं बेंगलनिफ्राय होनदों आदा, नोंनि माबाखौ इउटुबाव मोनदों आं। आच्छा औ। मा होनो दाय, आङो न'खरनि दिनै, हौवानि दिनै, फिसानि दिनै प्रार्थना खावलायदोंमोन आं आदानाव। आच्छा औ। मा होनो दाय, आंनि फिसाया गोदान लोमजादों। दाबो लोमजायैनो दङ, एसे खर'आ थिखांनो हाया, सायो। ओमफ्राय मा होनोलाय बे खाफाल थांनाय जायगायावनो सायो, उसाव बादाव मोनो। ओमफ्राय उदैयावहाय गोजोन सानाय जायो आरोखि, बिस जायो। दिनै दानिफ्राय बारा जादों आरोखि। दा मोनानिफ्राय बारा जादों, डक्टरनि मुलि दौदों, दौनानैबो मोनबो जायाखै आरोखि, मोजां जानो नागिराखै। माने उदै सायो मा होननानै गोबाव जाबाय नामा लोमजानाया? गोबाव जाबाय लोमजानाया आदा, मा होनोलाय सानथामसिम जाबाय। बिनि सिगां आखाइ बायामोन, आखाइ बायनाया थिग जाबाय। ओमफ्राय दा मोनसेनिफ्राय मोनसे बिदिनो जागासिनो थादों न'खराव। बुजिनो हालिया मानि दिनै बेबायदि जागासिनो। खाथियावनो जिरायदों आं। नोङो मा नाम लिरदोंमोन? बिना बसुमाता। गोलैना? बाबु आर्यान। आर्यान। आरज खालामनि होनबा ना? दै थाव लादों ना? थावआलाय गैया, ओमफ्राय हनै दैमान लाबाय, थावआ खालायखान लायाखिसै आङो। दे गोथार थाव गैया, दाखोन लायाखिसै आं। अब्ला नोंथांमोना नैबे कल रेकर्डआव खोनाखाबाय, बे उन्दैसानि मुङानो जाहैबाय आर्यान बसुमता। बेनि बिमा कल खालामदोंमोन। बियो लोमजानाया सानथामसो जाबायमोन। बियो खर'खौ थिखांनो हायामोन होननानै बुंदों। खाफालाव सानाय दंमोन, उसाव बादाव बियो बबाव थागोन बबाव मागोन जायोमोन होनना बुंदों। डक्टरनाव बेखौ लांनाय जादोंमोनब्लाबो बे दिनै डक्टरनि मुलिजों बियो सोखा जानायखौ मोननो हायाखै होनदों। बारासो जादों होननानै बुंदोंमोन बिमाया, बारासो जादों। आरो नोंथांमोना कलाव खोनाखादों, बे लोमजानायनि सिगां बे गथ'साया आखाइ बायनानै हामखांबायमोन। नाथाय बे दिनैहाय बे बिनानावा फोथायदों इसोरनियाव, जोंनि न'खराव बा आंनि जिबनाव दिनै मा जानो थांगासिनो दं, मा जाबाय दङ होननानै इसोरनियाव आर'ज खावलायदों। जेब्ला आर'ज खालामखाङो अब्ला बिनानावा आंनिसिम बुंनाय कल रेकर्डखौ आं नोंथांमोननो खोनासंहोनो आरो लाबावबाय। आगदा आखाइया मावग्लुबजोबदों दे। दै लादोंमोन नामा आथिं? दैलाय लायाखैमोन आदा, ओरैनो आखाइया ओरैनो माबा खालामदोंमोन। ओमफ्राय आरोखि थिखांनोनो माबा सिदा खालामनो हायाखै, मावग्लुबबाय थादों थोब-थोबनो। आखाइ फारसेबानो मावग्लुबदों। आगदाजों ना? आगदाजों। दे हामगोन दे, मानो हामा जानो। लोंहो, गोलैनो एसे गरदथामसो जिसुनि नाम लाना। दैयाखौबो सारजानाय दा आदा? सारजायोबो, औ। लोंनोबो हायो दे, औ। दे आदा, नों बिना होबाय था दिनै। दे हाबाय। औ। अब्ला नोंथांमोना खोनाबाय, जेब्ला आर'ज खालामखाङो बेनि आगदा आखाइया ग्लुब ग्लुब थोर मावग्लुबदों होनना बुंदों। दलदै बियो दोनथ'नो हायाखैमोन होनना बुंदों। बे गोथार जिउआ बिनि आखाइयाव स्पर्श खालामदों। पबित्र आत्मानि गोहोजों बिनि उन्दैसानि बेरामा सोखा जानायखौ मोननो हादों। आंनि आर'जजों नङा, बे फोरबो जिसुनि अननाय पबित्र आत्मानि गोहो आरो बोलोनि गेजेरजोंसो। अब्ला नोंथांमोनहा दिनैहाय इसोरनियाव जों जेब्ला फोथायगोन, जों जेब्ला इसोरनियाव आर'ज गाबगोन, अब्ला बे दिनै इसोरा जोंनि बिनायखौ खोनासङो होननानै बुंदों। जेब्ला आर'ज खालामखाङो आं अब्ला बिनानावखौ बुंदोंमोन, नों जेबो सिन्था खालामनाङा, बे सोखा जागोन, लोमजागागोन होननानै आं बुंदों। बेबायदिनो बिनानावा आंनो साननैसोनि उनावहाय आंनो आरो कल हरफिनबाय। अब्ला बे कल रेकर्डखौ आं नोंथांमोननो आरोबाव खोनासंहोबावनो सानबाय। हेल'। हेल'। आदा खाल फन हरनाया? आच्छा। दे। जय मासि। जय मासि। आदा, नोंनि बिनायजों
नोंनि बिनायजों आंनि फिसाया दा मोजाङैनो दङ इसोरखौबो धन्यबाद होयो नोंखौबो धन्यबाद होयो दे दा लोमजानायबो गैले बिनि उदै सानायबो गैले आङो बिनि नखानायैनो फिसाया मोजां जादों आङो नों बिनाय लोगो लोगो आरोखि नखानायैनो मोजां जानायखौ मोनदों आं उदै सानायबो खमायदों लोमजानायबो गैले दा आरोखि ओंखामबो जानो हायामोन बेखौबो जादों बियो मोजां आरोखि दा मोजाङावहाय फैबाय फिसाया मोजां जाबाय नोंखौबो धन्यबाद होयो इसोरखौबो धन्यबाद होयो आं बेखौनो आं सानदोंमोन आदानो फन हरनाय आं दिनैनो ओमफ्राय खिन्थु आदा आं बावनानै थादोंमोन दे जेबो नङा दे मोजां जाबायबाथ' मोजां मोजाङै दं दा आदा मोजां दं दे दे आदा नों बिनानै होबाय थादो दे अब्ला नोंथांमोना कल रेकर्डआव खोनाबाय बेनिखायनो आं गोबाव बुंबावनो होननानै आं सानाखै बेवहाय मात्र इसोरखौ जों बाख्नायनि इसोरखौ जों हामबायनि मानोना बे इसोरा गावनि गासै अननायनि गेजेरजोंसो बे गेदेर महिमाखौ दिनैहाय नुजाहोबाय आंनि गेजेरजों नोंनि गेजेरजों नङा बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननाय आशीर्बाद आरो बोलोनि गेजेरजोंसो आरो गोथार जिउनि बोलोनि गेजेरजोंसो बे गासैबो सोखा जानायखौ मोननो हाबाय अब्ला जों दिनैनि जिबनावहाय दिनैहाय जोङो दिनै मा अबस्थायाव दं दिनै इसोरनियाव आर'ज खालामोब्ला जों माबायदि इसोरनिफ्राय जों रिप्लाइ मोनो जों नोंथांमोना खोनानो मोनबाय आरो जों मेगनजों जों नुगासिनो दं अब्ला इसोरखौ फोथायनाया इसोरनियाव नांथाबनानै थानाया इसोरखौ अननाया नैबे जोंनि खामानि इसोरनि हुकुम बायदि मानिनानै सोलिनाया नैबेसो जोंनि गुबै खामानिया बिनानावा दिनैहाय इसोरनियाव जि आसा लानानै बियो आर'ज खावलायदोंमोन बियो जाफुंदों होनना बुंदों बेनिखायनो जोंनि जिबनाव दिनै गोबां दुखु दाहाफोर फैनो हागौ नाथाय बे गासैबो दुखु दाहानि बिबानखौ फोरबो जिसुनि गेजेरावहाय इसोरनो जों हगारनानै होयोब्ला बे जोंखौ जोथोन लायो होनना बुंदों जोंनि गासै बिबानखौ बे दुखु आरो सैनांनायखौ बियो बानस'नानै लायो होनना बुंदों जों जेब्ला बाइबेलावहाय 1 पिटरनि 5 बालाबनि 10नि सिरियाव जों नायो बेवहाय जों मोननो हायोना नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो मानोना बियो गासैखौबो बानस'यो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. बे गासै बिबानखौ बानस'यो जोंनि दुखुनि जोंनि दाहा जोंनि गाबनांनाय सैनांनाय गासैखौबो बियो बानस'नानै लायो होनना बुंदों नोंनि आरो आंनि थाखाय कालभारिनि क्रुसाव बियो गावनि आखाइखौ दिनै आलाय जाबाय अहेबाव जंजों सुजाबाय खर'आव सुनि थुबि गानहोजाबाय अब्ला नोंनि थाखाय आरो आंनि थाखाय दिनै इसोरा अननानै गावनि सासेल' बिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ हरबाय बेनिखायनो जोंनि गासैबो दुखु दाहा गाबनांनाय सैनांनाय दुखु रंजानाय समाव जों इसोरजों जों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौनो हामबायनायजों बाख्नायनायजों इसोरनियाव जों नांथाबनानै थानो हानांगोन जों जेब्ला गितफोराव दाबिदनि रोजाबनाय मेथाइनिफ्राय जों नायो बेवहाय 31 बालाबनि 7 सिरियाव जों मोननो हायो बेयाव बेबायदि लिरनाय दं आङो नोंनि दयाजों खुसि जानानै रंजानि मानोना नोङो आंनि निदानाव नायफैनानै आंनि खस्थ' जानायाव आंखौ खबर लाबाय होनना बुंदों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो हामबाय जोङो रंजानो जोंनि जिबनाव मानोना जोंनि गासै दुखुआव फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोसे थायो इसोरा गावनि सासेल' बिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ नोंनि आंनि थाखाय हरनानै बे सोरगो रायजोआव थांनायनि उनावबो जोंनो पबित्र आत्मानि गेजेरजों गोथार जिउनि बोलोजों जोंखौहाय नायो जोंजों लोगोसे दोनफायो बेनिखायनो जों दिनैहाय फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोरबो इसोरखौ जोङो हामबाय होननांगौ जोंनि जिबनाव जेब्लायबो समाव नांदों जोङो खुसिजों बेखौ बाख्नायनि होननानै बुंदों बेनिखायनो अनलायग्रा आंनि बिदा फंबाय बिनानाव लोगोफोर बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों जोंनि जिबनाव दिनै इसोरा एसेग्राब अनो जों दुखुआव थाब्लाबो जों सुखुआव थाब्लाबो इसोरा जोंखौहाय एसेग्राब जोथोन लायो बेनिखायनो जों बे फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जों थाफाग्रा इसोरखौ जोङो बाख्नायनि हामबाय होननि आरो जों बेजों लागारबो थानि आरो बिनि बाथ्रा बायदि बिनि बोसोन बायदि जोंनि जिबनाव जों सोलिलांनो जों सेस्था खालामनि बेबायदिनो नोंथांमोननि गेजेरावबो सोरबा जुदि इमारजेन्सि आर'जनि खावलायनाय थायोब्ला आंनि बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कल खालामनो हागोन आं नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन इसोरनियाव जों जयै लोगोसे आर'ज खालामगोन इसोरा जोंजों लोगोसे थागोन नोंथांनि जिबनाव गोजोननाय सान्थि आरो रंजानाय आरो जिउआव देरहानायखौ मोननाय बायदि जों जेब्लायबो इसोरजों नांथाबनानै थानि इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों इयुननि समाव आरोबाव बेबायदिनो मोनसे गुबुन आयदाजों लोगो मोनफिनगोन मिजिंथिनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों आमेन